अ होखाबाय ओमफ्राय अ रावबो गैया माथो बेसेबांबा गोबावनि उनाव दिनै एल बि होदो आरो ना। अ आङो खामना माबायावसो जालायला दङ केनेलावसो दं आङो नै माथो खोमसि। मायाव? केनेलाव केनेल माने जेनेबा दुब्लिबारि आरो ना। अ अ अ रावबो गैया माथो। रावबो फैथ'वाखै जों अ माबोरै खबर सबरालाय नोंनालाय? दं दे आंना गेजेरावनो बारा मोजां नङा खबरा। आदसा मा ओंख्रि जानाय होनना बुंगोन ना मा मैगं जानाय होनना बुङोमोनलाय? जोंना ओंख्रि जानाय होनो ओंख्रि माबा जोंनाबो ओंख्रि जानायखौ होनना बुङो। दालि ओंख्रै ओमफ्राय मैगं एवनाय मैगं बिलाइ। ए गोथावआनो सासे माथो। फैदिनो माबोरै? सोरबा सासे फैदो। आदसा सोर फैखोथाय कमेन्ट खालामबानो जायो लाइक होबानो जायो। आङो मास मोनब्रै जाबाय खोमालै एल बि आङो। नंगौ अ दिनैसो फार्स्ट होनजायो आरो ना माने मास मोनब्रैनि उनाव आरो ना। बेसेबांबा गोबावनि उनाव होनांगौरा सम सम। ओ ओ होनांगौ आंथ' होनालाय ओमफ्राय आं माबा बोरैबा बाग्रा मोनबायलै। ओंखायनो होनाय जायाखैमोन ओमफ्राय दिनै होबाय आरो। औ गोजांसोदोंहाय। सोर दंथाय सासे थांफिनलायबाय माथो थांफिनबायसं सोरबा नाय नायनानै सोरबा नायखोमादों नायखोमानो मोनबा फैफिनदो। अ कमेन्ट खालाम लोगोफोर कमेन्ट। दिनै खामानि गैयामोन? दिनै खामानि गैयामोन नामा होनदो? दिनै खामानि गैयामोनलै गैनायालाय। औ माबा सोरलै बाजैसो नामा होनना बुंबायलै। नङालै आब'सो एबार आब'सो। बिब'सो आब'सो जायो। माबा खामानि माने जोंना सुखिदारानो गैया माबा मा होनो ख्रिस्टमास जानो थांबाय आरो ना न'आव माने। अ ख्रिस्टमासआ मा माबानि ना थारिखआव? माबानिफ्राय 24निफ्राय ना बिबार 24निफ्राय। अ माबा नोंसिना मानसिया जोंना सुखिदारा मा होनना बुंगोन बेखौ राङापारानि ख्रिस्टान राङापारानि सुकिदार दा बे सुकिदार फैबासो खामानि जासिगोन माने। लादो बेहायनो। थेंक इउ स' माच जोंना अनजालु लाइक दोननायनि थाखाय ओमफ्राय जोंना बिबार मस्ट वेलकाम बिबार मा खबर अनजालु ख्रिस्टमासाव आंखौ लेंहरा नामा बिबार ख्रिस्टमासाव? अनजालिनि एल पि आव मैया थांदोंमोन आं दहायबो ओरैनो नायना फैदो कमेन्ट हरासै। ओमफ्राय जोंना बिबारा मा होनखो मा बिब' बेलाय बाजैसो दा दं होनना बुंदों दा नङा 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 बिबार नङालै बिब'सो ओमफ्राय अनजालुआ मा होनखो लागावबाय दा बावसो मा डाबलसो मादै एल बि बेलाय होनना बुंदों आरोना अनजालुआ मा मिनिबाय ओमफ्राय खबर जोंना मादु हाय आदा मादु बा मा खबरलै मादुजि मा खबर नै दङ मोजां गाज्रि गेजेरावनो दङ ओमफ्राय नोंना मा खबर? मोजां आंहा दाना बिबारा माथो बिबार नोंना बिब'आ सोरबा गोदान मोनबायनो माथो मा बिबार खोनादों आङो बिबारा हौवा ना हिनजाव? बिबारा जोंनि गामि खाथिनि सिख्ला मानसि ए ओमफ्राय जोंना बिबारा मा बुंखो माबाया जोंना माधुजिया मा होनदों मोजां नङा आदा होनना बुंदों मानो मोजां नङा जानो माधुजि बिबारा मा होनदों नोंहालाय मा खबर दादा बाजै गोदाननि होनदों आंहा खबरा बिदिनोलै बाजै गैयालै नोंसोर सासेबो नायना होआबा नायना हराखै मानोलै दाख्लै हाबायाव सासे बानायदोंमोनलै बानायनो माने नाम्बार होना गालांदोंमोन आंनो ओमफ्राय मा जानाय? ओमफ्राय सिख्लाया मोजां नोङा रायलाया बिराद फालथु ओमफ्राय अनजालुआ मा होनखो आं मिथिया सै खोमा एल बि फैनायखौ जाम्बासो आनजा जालुसो एल बि बाबानो होनना बुंबाय आरोना अनजालुआ
मांखो ओमफ्राय मधुजि अनन थेंक इउ माधु बिबारा मा बुंखो आं मिथियाले रावजोंबो रायज्लायला आंनो आंबो रावजोंबो रायज्लायला बिबाराना माबालै सासे सिख्ला आरोना हाबायाव आरोना बिदिनो ओमफ्राय जोंना लोगोआ जुमाय फेलाबायना आल बाल नाम्बार बिलाबायबाय ओमफ्राय बोरै बोरै नाम्बार मोनलाबायनानै ओमफ्राय सिख्लाना गोसो थोनायसो दंखायो ना मायासो दंखायोथाय दा बुंनो हाला आरो मेसेज हरबाय थादों होनदोंमोन जों सिख्लाखौ रिप्लाय हरफिनासै नामखौनो खोन्था सिख्लाया आं नामखौ मिथिखाबाय आरो ना सिख्लानिखौ ओमफ्राय नामखौनो खोन्थायाब्रा गाव खुगा सोंबाय सिख्लाया ए फाग्लासो खोन्थायाखै सानदि ब्र टु जोंहा हिन्जाव मोनखाला फासि नांना थैनोसै थास' बिफाङावनो थास' बिफाङाव फासि नाङालै खुरिसो दियाव बारसोमबानो जागोन अनजालु ब्र माबोरै खबर सबरा ओमफ्राय मा खालामदों मादुआ मा होनदों जारौआ बबेनि फुरा नांदों आरोना जारौ माधुआ मा होनलायलांबाय नाम नांदोंना बुरिसो ओमफ्राय आङो बुरिसो बे सिख्लानि नामखौ जारौ आंबो बावबाय आरोना आं गोसोआवनो गैया ओमफ्राय बेलेग आरोना नामा बे सिख्लाना ओमफ्राय आंबो जारौखौनो सेभ खालामना दोनदों बा जारौ सेब खालामबावलाय दे औ मार इन्टारेस्ट जाखादों ना हाबायाव हाबायाव बिदिनो इन्ट्रेस्ट जासाबदों जानायालाय गोसो थोनाय दंखायोनोलै सिख्लाना दंखायो खोमा आरो मिथिया ओमफ्राय आंबो मिथिला आरो ओमफ्राय मेला हिनजावलै मानो थैनांगौ ओं मधुजि मेरला हिनजावथ' आरो मानो थैनांगौ मेरला हिनजाव मा बोरमा गाबबाय थाखोब्रा आङो दुब्लि बारियावसो दङ नै बोरमा गाबगासिनो दङ लांफैआखै खोमा अनजालुआ जोंना मा बुंखो ब्रादारा खबरा देन्जार गाज्रिखा आंना फाग्लासो सनजिब ब्र होनना बुंदों ओंलै अनजालु ब्र ओमफ्राय जोंना जेबि सेनेरा बुंदों वेलकाम ब्र होनना बुंदों आरोना वेलकाम ब्र जेबि मस्ट वेलकाम आंनि एल बि आव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोनखौ आङो बिराद गोबाव जाबायमोन ना एल बि होयैया मास मोनब्रै मोनबासो जाबायमोनलै आङो ओमफ्राय दा होफिनबाय आरो ना मानो होआखैमोन ओमफ्राय एल बि होयैनि जाहोना जाबाय अनेक प्रकारनि ओमफ्राय जिखुनु आङो बाबायमोन आरोना मानसिफोरखौनो माने आल बालखाय ओमफ्राय दायो एल बि होनोथ' टाइमखौनो मोनलालै बिदि आरोना दायो आरो टाइमखौनो मोनला एल बि होनोसै होमबाबो आं भिडिअ नायना होयो बयनिखौबो नायना होयो आङो बयनि भिडिअखौ नायना होयो आरोना आङो ओमफ्राय जोंना माधुजिया मा होनखो फेले नोंलै बोरमाया फेले फेले गाबगासिनो दङ मालिकआ लांफैयाखै बिकास बसुमतारी हेल' बिकास मस्ट वेलकाम ओमफ्राय जोंना माधुजिया मा होनखो बोरमा गाबदोंलै होनदोंलै बोरमा गाबदों लांफैयाखै मालिकआ दाबो मानो लांफैयाखैथाय ओमफ्राय माधुजिनालाय मा खबर बिकास मा खबर सोर सोर दङ कमेन्ट खालामना हो लागावना हो कमेन्ट खालाम कमेन्ट लाइक कमेन्ट जोंना बिकासआ लाइक दान हरदों थेंक इउ स' माच बिकास बड' किं जोंना बोरै मा होनदों जोंना बोरै गोदोर ना मा होनखो बोरै गोदोर खबरफोरा नामदाना जोंना बड' मोनलाय ब्र' नों आं उदालगुरिनि ब्र' जेबि ब्र' आं ओमफ्राय जोंना मादुआ मा होनखो मोजां भाइ नावदार अके मोजां जानांगौ दानि जुगाव आरो दा ने मा बुंबावनो ओमफ्राय जोंना ओइ जारौ सापर्ट खालामला दे नामदाना सापर्ट खालाम सापर्ट खाला दे होनना बुंखो जोंना बिकासआ अन थेंक इउ स' माच दानि जुगाव देनजारलै पंकज जि हेल' सन्जिब ब्र मस्ट वेलकाम पंकज हेल' पंकज केसे है बोलो सासेयालाय बहानि नामजादा बिकासआ बियो माबानिसो बाक्सानिसो सानि आब' आरोना आब' जायो आंनि पंकज लाइक दान थेंक इउ पंकज केसे हो ब्र मैं ठीक हूँ
पंकज आंनियावबो अनन थेंक सोनो इउ मेथिगु ब्र no आतसा मेथिगु पंकजि माबालै दानि जुगाव मानसिफोरखौ फोथायनो हाला सिख्लाफोरखौथ' फोथायजाला देनजार साथाम साब्रै थाखायो गोसो थोनाय ओमफ्राय जोंना पंकज अन नोंनियावलाय थेंक इउ गैया स माच मायो सिख्लाफोरखौसो हरना होदों नोंनियाव गैया आंनियाव गैयाब्रा आं दा बायदियाव जुदि फिक्स माने गोसो थोनाय सिख्ला मोनो अब्लाथ' मा एल बि इउटुबखौनो गारबावगोनसो आङो बाबारे ओ नंगौ नामा ओमफ्राय पंकज अनन थेंक इउ स माच पंकजि जोंना बिकासआ मा होनदों मारै बिदि जइन खालामोब्रानो अ बिकास माबा टुकेदार एल बि ब्रा दादियो टुकेदार एल बि आरो ना टुकेदार एल बि टुकेदार एल बि होबाथाय बिदिनो जायो माधुजिया मा होनदों न्यू फ्रेंड काम होनना बुंदों देखो एवरीवन गाइस जो भी न्यू है हम लोग का माधु जी ऑफिशियल के साथ फ्रेंड बना सकता है फ्रेंड हो जाओ फ्रेंड हो जाओ कमेन्ट करो कमेन्ट जोंना बिकासआ मा होनदों नानि आंजों जयेन गैयाब्ला जयनिं जादो होनना बुंदों आरोना जोंना अके अ अके जयेन गैयाबा जयेन जाबाय ओ ओमफ्राय जोंना माधु ब्रादार माथो एल बि होथारला नोंलाय मा जादोंब्रा जार'आ होनना बुंदों आरोना सिप्स जादों नै यम यम होनना बुंदों आरोना जोंना माधुजिया यार माधुजि आं माधुजिनि एल बि आवसो बिराद इन्टारेस्ट मोनो देनजार मिनिलाबायनायखौ देनजार डाब्लिउ डाब्लिउ इ जनसोनो हानायाब्रा मा होनो हौवाना हिनजाव माथुजिया मायो माथुजिया हौवाना हिनजाव हौवाब्रा माधुजिया बय ए खोमसि जाबायना नोंगौ हा होनदों अकसमात एल बि होनो गोसोखांनाय होनदों नोङो आङो ना आं एल बि होनाय गोसोखांनाया बिराद माबा मोनसे बिराद गोसोखांदोंमोन आङो मा गोसोखांदोंमोन ओमफ्राय माबा मोनसे खोथा गोसोखांदों आरोना एल बि होनो थाखाय आंनाव दानि सासे मानसिया फन खालामदोंमोन आरो ना ओमफ्राय फन खालामनानै बिदिनो नाना बाना हिस्ट'रि खोथादोंलै आंनो नाना बाना माने ससे आरोना ओमफ्राय नाना बाना हिस्ट'रि खोन्थाबायना ओमफ्राय आं गोसोआ एसे बोरैबा जादों आरो ना ओमफ्राय बोरैबा जानानै एल बि होनो लुगैबाय आरो ना आं ओमफ्राय एल बि होनो लुगैनानै टुइटार नोङा नाना बाना हिस्ट'रि खिथाबानो मा होनो एल बि होनो गोसो जायो नामा अ एसे माने रमान्टिक माबाया मा होनना बुंगोन सल'आ आरोना हिस्ट'रिया स्क्रिप्टआ एसे हिनजावसो होनना बुंदों आरोना जोंना माधुआ ओमफ्राय दानाबा बिदि हिस्ट'रि खोन्थाबाय आं एल बि होनो गोसो जाबाय आरो ना नंगौ आंनि गोदान भिडिअखौ नायदो माधुजि आंथ' नायखायो नोंनि गोदान भिडिअखौ टेनसन खालामनाङा नायो दे आं नोंनि माबाखौबो बिनो सेयार खालामना होगोन आङो जोंना सिप्स जाबाय थानायनो आब'नो आंनिखौबो जइन खालामना हो दे कमेन्ट खालाम लोगोफोर माबा मा होनो कृष्णनि मेथाइ खननाय बायदिसो खोनाबाय आङो अ इयो माबादों फुजा सानफ्रोमबो जादों दामो फुंनि 5थायाव मोनानि माबायाव दामो मोजांलै मन्दिर दोङोना इयाव खाथियावनो मानसिफोरा गैला माथो रावबो सासेल'सै सोरबा नायखुमाना दं नामा मालाय बेलेगफोरनि एल बि आव बिराद इन्टारेस्ट जायोना आंनावबो गोदो इन्ट्रेस्ट जायोमोनलै आं दाना बारा इन्टारेस्ट खालामनो रोंला मा जाखोथाय होथाराखैना नोङो होबाय थाबासो फैयो मानसिफ्रा टाइम मोनसे थानांगौ आं दाना इन्टारेस्ट खालामथाराखै आं मानसिफोरानो गैलालै अबाव थांजोबखोथाय त्रिपुरानि आंनि बे साइलि होननायखौथ' नों सिनायला जाहैबाय नोंसोरथ' सिनायगोना सिनायला मा नुला माथो इखौबो आं
खोनाखुमादों आदा नामदोनानि संसारा खोनाखुमादोंनो ओमफ्राय जोंना आरडिया थेंक इउ स माच आर संसार मसलकाम आरडि मा खबर ब्रादार मसलकाम बिकास अन थेंक इउ संसारा मा 7 लाख दाना रानो गुड इभिनिं आदा आब' नामदाना संसारा थेंक इउ स माच संसार तेजपुराव थांनोसै र' जोंहा तेजपुराव ओमफ्राय आरडिया लाइक दान नामदों थेंक इउ स माच जानुवारि दायो डिसेम्बर जानुवारि भिलेज लाइफ जेडि लाइक दान आगै नावदों थेंक इउ स माच जोंना भिलेज लाइफआ संसारा मा होनो जोंना ब्रादारा रदै कल फैदों जास्ट हाबदोंमोन आं आदा र' नावदों अके अके रावबो नायसनथारला माथोब्रा आंखौलाय हाथाय बारावखै रावबो नुलानोसो जाखो नोंना बेनोथ' हाथाय मारामानोथ' जाहा दङ उम आं मोनसे गामियाव आलासि जानो थांदोंमोनलै सानसेखालि आरोना ओमफ्राय बे गामियाव बे हाथाय दंखलनि माराम माने जों हाथाय फुनानै माराम जाबाय आरो ना जोमावा मिनिफैबाय मस्ट वेलकाम आरडिया मादों माबोरै दङ सनजित ब्र' दासान्दि खबराथ' आंना बिबायदिनो दङ आर दिब्र' ओमफ्राय नोंनालाय बोरै दं खबर सबरा खोन्थाहरदो माबोरै बोरै दङ भिलेज लाइफआ थेंक इउ स माच साररनायनि थाखाय भिलेज लाइफ मस्ट वेलकाम दे आंनि एलबियाव ओमफ्राय माब्रै खबर सबरा जोंना खोन्थाहरदो दे भिलेज लाइफ बोरै बोरै दङ गासिबो मोजां जाबानो जाबाय आरो नै दायोथ' गोजां बोथोर ना आरो निउ इयारबो फैगासिनो दङ ख्रिस्टमास गासैखौबो मेरि ख्रिस्टमास निउ इयारनि गासैखौबो मा बुंबावनो ओमफ्राय जोंना हाथायल'थ' आरो नै ओमफ्राय जोंना आरडिया मा होनदों गेजेरावनो ब्र होनदों गेजेरावनो ब्र होनदों अके भिलेजा मा होनदों मोजां आगै होनना बुंदों अके मोजां जानांगौ बे साननैसोनि लाइफआव आरो ना मा होनना बुंगोन बयजोंबो मिनि खुसि ओइ नोंना नेट प्रब्लेम जादों खोमा नांथादों माथो ए ना माबोरैथाय होनबा मिथिया जेबो सानैना मायो गल गल जाबायलै आंनानो आरडिब्र' गल गल जाबायना नै आरडिया गल गल आंनावबो होनना बुंदों ना मानसिया माबोरै गल गल जाखोथाय मिथिया दोननोसै नामाथाय आङो आंनाव कमेन्ट नुजादोंब्रा आरडिया मा होनदों दा जाथ'आसै आदसा दा जाथ'आसै जोंना भिलेज लाइफआ रबाय थेंक इउ स' माच गोजां बोथोर हा माबालै लोगोफोर मोनसे खोथा मा होनना बुंगोन जोंना बिकासआबो अन भिलेज अन ओमफ्राय जोंना आरडिया मा होनदों ओमफ्राय दस दस दिना थाबावबायसो थाबाय होनना बुंदों आदसा आंनि रायलायनायखौ खोनादोंना बयबो माबा मा होनना बुंगोन 2025नि जानुवारि 19-20 सरि 19 लांबाय 9-10-11-12 ना माबा जोंनि मा होनना बुंगोन 64थि बोसोरारि बर' थुनलाइ आफादनि मोनसे प्रग्राम दंना डिमाकुसि दैमु नोगोराव सोर सोर फैगोन सोर सोर फैगोन कमेन्ट खालामदो दे लोगो हमनो हागोन दैमु नोगोराव बर' थुनलाइनि मोनसे बोसोरारि जुथुमा बोसोरारि मोनसे प्रग्राम दंना ओरैबायदि हिन्दी फिल्मनि मुंदांखा सिंगार फैगोन ना मा नाम मोनथाय आं बावबाय सोर सोर फैगोन लोगो हमनो हागोन
दिमाकुसि दैमु नोगोराव आरो ना उदालगुरि डिमाकुसि दैमु नोगोराव सोर सोर फैयो फैनो हागोन लोगो हमनो हागोन 64थि बोसोरारि आरोना जुथुमा आरोना जोंना बिकासआ अन थेंक इउ स माच आरडियाबो अन हरदों आरडि ब्र अन थेंक इउ दोननोसैलै आं दै नेटआनो माथो बोरैबा बोरैबा जाजोब्बाय दोनबाय आं दै थेंक इउ स माच गासैखौबो